गिबियावनो लोगोसे जोंनि दोनसि बुंथाय इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जालायबाय ओमफ्राय जोंहा आबैया खुलुमसोदो बे आबैया जाहैबाय जोंहा आफानि असे बिमा आरोना आबै बुरै 100 बोसोरसो जाबाय नामाथाय बे बुरै जाबाय खानायफोरानो फुजोब्बाय नाथायबा हाथायानो थाइसेबो गवाखै आसुरित आबै आसुरित ओमफ्राय मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय गोबावनि उनावहाय नै जोंहानि न' बोरायाव दंफायो आरो जोंहा बिनानावा आलासि जानो फैदोंमोन नालाय साननैसो थाफैबाय ओमफ्राय दिनै थांफिननो नागिरदों दिनै थांथ'नो बियो हाबायाव मोननाय बायदिसिना गिफ्टफोरखौ लांजोबाखैमोन नालाय ओमफ्राय दिनै लांगोन आरो जोंहानि गारिजों ओमफ्राय जोंहानि गारिजोंनो लांनाय जागोन नालाय ओमफ्राय दा है जोंबो बेरायथ'थ' थांसै होननानै ओंखारलायबाय आरोना जिरि सनाजों आंजों हरो जिरि सना ओमफ्राय जोंहा आइबो थांगोन आदाबो थांगोन आइनि बिजावजालिबो थांगोन जेखि जाया सोर सोर थांगोन एसे भिडिअ बानायनानै देखायलांबाय थानोसै जायफोरा जों भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय थांनायनि सिगां मा मा गथायनानै लादो बेफोरखौबो एसे देखायलांसै आरोना नय बै खाम जाबायबा जायाखैहा मा मैगं जानाय आं खाम गोजां जाया मालाय जालायसोबाय गोदो बिदिबालाय जागायलांनोसै गेलेगोन ओइलाय आब'आ लासै थां थोला जायगा थोला नैहाय मा लाखो दिखियानो इलाय इयाव दोनजागोन नै दिकिसे जाबाय itu बे आंलायबाय नै जोंहा माल हैनो थांनाया आलासि जानो थांग्राफोरा जमा जमा गेजेरनिया जोंहा आदा ओइथिं जिंनिया जोंहा आदै ओमफ्राय बैयो जोंहा आइ ओमफ्राय नै आलासि जानो लांग्रा मालिकआ बेनो बिगोमाया मा जाहोहरो जानानै फैजोबसै न' जिरसुना न' जों दायो नै सालथेनि न'आव सफैबाय ओमफ्राय सालथेमोननि न'खौ एसे देखायनोसै आङो बे सालथेमोननि न'आ नैबेनो न'आ बेनो ओमफ्राय नैबे आबै दिनैनि जानाय लोंनायखौ बे आबैयानो संदों आरो नै ओमफ्राय नै आरो संनाय हाबाफारियाव बिथाङाबो दङ नै ओमफ्राय मा संदों आं एसे देखायनि नैबे आबैयानो संदों आरो दालिनिफ्राय मा सबाय दालि आरो औवा मेवाइलै औवा मेवाइ दे गोथाव जाथारगोन ना गोथाव जागोनलै बेदर होआखै बेयाव ना बेदर होआलै बेवहाय आच्छा दालि बे आबैया संदों आरो ना र' लायनि नै संनायनि लाहार फाहार खालामगासिनो माने खावसे मोनबायानो नै नायाबो मोनबायानोसै नैबे बानलु नैबे लकेल दाउ लकेल अमा ओमफ्राय संग्राया नै ओमफ्राय फ्रिजआव मा दङ नायनोसै ओइ नै बानलु राजाबो दंबावोसो नै न'नि बिगोमाया बेनो केसा जोब्बाय गारि गाखोनानै एसे थान्दा खालामनो दैखौ ओमफ्राय नै आलासिफोरा मोनजाहांबाय मोनलोंहांबाय आरो ना नैबे आइ बेबो आइ नै
नैबे जोंहानि स्पेसियेल मानसिया नै ये आबा बे बिस्रानि गेस्ट हाउस आरोना गेस्ट हाउस आलासिफोरा जिरायदों बेनिफ्राय बेयाव मा दङ नै मालाय पटलखौ लायनो आबा जोंना आलासि जानो फैनाया माथो गाहायावसो जिरायबाय नों हाबा नै नंगौ जोंना आलासि जानाया मोनफैबाय नालाय ओमफ्राय दै लोंखांबाय स्प्राइट लोंखांबाय ओमफ्राय नै दायो साहा लोंसै आरो साहाजों लोगोसे दङ नै जिलापि मिस्टि बेबा मा मेथाइ थायो बेखौ मा बुङो सानासो दांनोसै नामा जायखिजाया मा होदो बेखौनो जाबाय थानोसै आरो ना थिगानो गोथावानो नै ओमफ्राय बेयाव संनाय खावनाया बिराद जोबजार सोलिगासिनो दङ बिराद गोथाव जाखाबाय नुनानैनो बिराद गोथाव नुखाबाय गोथाव अमा बेदर आयौ गोथावथार नुबायहाय मा होदो आबै मा होदो गंगार मस्ला मस्लि बै माबा बेलाथि नामा गोमो गोमो ना जेबो होआखै आलु माबा होदोंलै बे जलखिया गुरा होना होयिया बेखौनो होनायाव गोमो गोमो नुबाय गरमलायबायना आबै गरम नांबाय आबैखौ नायनानै एकदम बिदि संनो हाला साइस नुथारो ओमफ्राय माथो इमान गोथाव संनो हायो आबैयालाय आङो नैबे सिनद्रियानोलै जाला नङाबाथ' न' नङाबालाय आबा नै जोंहा आलासि जानो फैनाया मोनजाबायानो गोथाव ना आबा गोथाव हा मा होखोथाय ना भाजा पापर ओमफ्राय लाब्रा फल आलु अमा बेदराव आलुबो दङ होनदो जादो आलासिफोरा जादो लाजिनो नाङा बिदाय होबाय नै आबैया बुंनायमोन ना ओंखारबाय आबै गिदिरनायाव थाबाय थांबावनो पाले আবু দে সে বাবু আবু বুঢ়া বাথৌ ভালকে কৰো সদায় আহিব পৰা কৰো YouTubeआव नाप्तिपारानि मानसिफोरा नै बाय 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 जेरी